बावग्रोबाय जोलुर गेलेनायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर थांखिमोन। बेखायनो जमदुवारनि रायमनायाव जानाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों बड'फा एफसि एबा बड'फा फुटबल क्लाबखौ दानानै लानाय जादों। जे बड'फा एफसि एबा बड'फा फुटबल क्लाबा जे माहारियारि थाखो एबा नेशनेल लेभेलाव आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19 बे थाखोआव गेलेगोन। दा बड'फा एफसिआ दिनै आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव जि खुंजानो गोनां आन्डार 13 इउथ लिगआव गिबि खेब बड'फा एफसिआ गेलेगोन आरो बियो फैबाय थानाय चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जि मोनसे स्टेडियाम बेयाव गेलेनाय जागोन। बियो फैबाय थानाय बोहैथि दाननिनो 13, 14 आरो 15 सेप्तेम्बर खालारखालि खुंजागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बड'फा एफसिनि गासैबो गेलेगिरिफोरखौ थांनाय 7 सेप्तेम्बर खालारनिफ्रायनो नैबे ओनसोलनि नैबे बिल्डिंआव दोननानै बिथांमोनखौ फोरोंथाय होबाय थानाय जादों। दा नोंथांमोना बयबो मोनथिखागौ दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै बिराद सिरियास आरो बेखायनो जे बड'फा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा जेन गुन गोनां सोलोंथाइ लानायनिफ्राय गोजानाव थाया बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरिफोरनि बिजों कारिकुलाम आरो फरायसालिफोरखौ बिथा खालामनानै नैबे ओनसोलनि UN एकाडेमि आरो साखाथियाव थानाय हायार सेकेन्डारि आरो बेबायदिनो सेन्ट जोसेफ इंलिश मिडियामावबो फरायसाफोरखौ दिनैनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बे समाव हाबाफारि लादों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना बड'फा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोनखौ दिनै फरायसालियाव दोनलांबाय। साबैसे फरायसाफोर बड'फा एफसिआव दासिम 30सा फरायसाफोरखौ जोङो थांनाय ट्रायलनि गेजेरजों सायख'नानै लाबोनाय जादों। दा बेखायनो बे फरायसाफोरा बड'फा एफसिनि गासैबो फरायसाफ्रा सोरबा बर' मिडियामाव गासै 18सा दङ आरो बेबायदि असमिया बिजोङाव गासै 4सा दङ आरो बेबायदि इंराजि बिजोंनि गासै बिजोङाव गासै 7 फरायसाफ्रा दङ। दा बिथांमोननि साफ्रोमनिबो गुन गोनां सोलोंथाइ लानायाव दुलाराय बर' फरायसाफ्रा गेलेनायजों लोगोसे जे बिथांमोनखौ नाजालांबाय थागोन। मा जिल्लानिफ्राय बेयाव बिटिआरनि 9 जिल्लाजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला आरो ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय गवालपारा जिल्ला, साउथ कामरुप आरो कार्बि आंलंनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैनाय जादों। आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनिफ्राय गेलेनाय बिथिङाव माबायदि सापर्ट होदों? दुलाराय बर' फरायसा आफादा थानाय गोलाव समनिफ्राय नोजोर होबाय थानाय जादों जे आथिखालनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना जोंनि बे थांनाय 4 बोसोराव जि गेलेनायनि सायाव जि हाबाफारि लादों बेयो जोबोद गोजोनथावना। अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्त्रि आरो बिटिआरनि चिफ मानगिरि प्रमद बर' बिथांमोनखौ खावलायगोन जे फैबाय थानाय समाव जेन गेलेनायखौ आरोबाव बांसिन प्लेग्राउन्ड खालामना होनायजों लोगोसे गेलेग्रा फोथार खालामनानै होनायजों लोगोसे जे बे बिथिङाव जेन बयबो नोजोर होयो।